लानोसै 250 টাকা किल' হলে रखनथ' मय बासिदियाथ' लानोसै लोगोफोर बेखौ र' बेखौ लानोसै ओइ जे itu posisi কিন্তু ওই যে ফেলাবি এটা মালিক রিটার্ন দেব ও মানে পানি না ওই পুরো একদম জমিনত পানি হয়ে গেছে itu র এই যে আপনার আগা পাশে लाबाय लोगोफोर दा थांनोसै কেতিয়াবা লৈ যাম আৰু এইটো আনি থাকিলে ভাল এইটো খাৱা खुलुमबाय प्रिया नार्जारिनि चेनेल नायगिरि नोंथांमोनहा आंनि भिडिअआव गोदान हाबफैदोंब्ला आंनि भिडिअखौ अननानै साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनानै होदो जोंहा दा आमथिसुवानि फिथाइ सामथाइ एसे जानो नागिरदों लोगोफोर थाइजौ खान्थालथ' गैया थाइजौ आनारस ओमफ्राय ड्रागन फिथाइ ओमफ्राय बाखि फिथाइखौथ' नोंथांमोनहा मिथिखायो थाइजौ खान्थाल आनारस बेफोरखौथ' जों जाखायो बियो जोंनि न' दंखायो बिनि गेजेराव आङो मोनसे फिथाइ माबानो नागिरदों नै ड्रागन फिथाइ आं ड्रागन फिथाइखौ आं आखायाव लागासिनो बियो मिडियाम साइज बे पिंक कालारनि सायावबो पिंक आरो सिङावबो पिंक लोगोफोर बियो देहानि जोबोद मोजां लोगोफोर बेखौ नोंथांमोनहा सार्च खालामनानै नायबानो मोनथिगोन बे ड्रागन फिथाइखौ बारा जानाय जाया जोङो बेयो देहा दुरबलनि थाखाय जोबोद मोजां जों बारा बाहाया नालाय बेखौ मिन्थिया माबायदि आरो दासो खेथि खालामहांगासिनो दङ जोबोद खम ओमफ्राय बिनिफ्राय मा मोनो बेहाय सि भिटामिन मोनो लोगोफोर बनखौ स्ट्रं खालामो इमिउनिटि सिस्टेमखौ बारायहोयो ओमफ्राय मा होनो केन्सारनिबो थाखाय मोजां डायबेटिसनि थाखायथ' बिराद मोजां डायबेटिसखौ कन्ट्रल खालामो ओमफ्राय मा होनो जोबोद दङ आं खिन्थु बावजोब्बायसो लोगोफोर नै बिदि लोगोफोर जि मोजाङै पिंक कालारनि आं बिराद गोथाव मोनो नै लोगोफोर जानोसै नै ड्रागनखौ जानोसै ओरैबायदि मोजां गोथाव थख' जिरबाय आं नै जानोसै गैलानै मा जायोबा जाथों थाइसेखौ जाजोब्बायहां बिराद प्रटिन मोनो लोगोफोर बिनिफ्राय बहुद बिराद मोजां नांजोब्बाय जारौल' नुनायनिब्रा पिंक कालार सेस बेखौ स्किनाव फुननांगौ लोगोफोर बिराद मोजां जायो
नोंथांमोनाबो जानानै फुन नै बोहैनायानो रानथाबनानै दङ नै जोंहा आमथिसुवानि फिथाइ सामथाइ जानो नागिरदों दिनै आमथिसुवानि नैबे जाहैबाय बेखौ मा दे नोंथांमोना मिथिगौ नामा बियो ड्रागन फिथाइ बे ड्रागन फिथाइ ओमफ्राय मानसिफ्रा बारा जायानो बेखायनो आं थाइनैल' दिहुनबाय ओमफ्राय बे थाइजौ माने बे आनारस आमथिसुवानि जानोसै जोंहा लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो मावना अफिसाव खामानि मावनो थांनाय अनेक जाग्रा माबा माबि जायोथ' नैबे ड्रागन फ्रुइट्स बेयाव सि भिटामिन मोनो इमिउनिटि सिस्टेम बारायो केन्सार डायबेटिसावबो सोलियो आनारस बेनि बोख्लायबाय जि बुरजा एकदम आमथिसुवानि जानोसै बिथांमोना जाग्रामोनाबो नै जमगासिनो जमगासिनो